Hello guys, welcome to my YouTube channel. नोंथांखौ आंनि नैबे मिनि ब्लगाव नोंथांखौ बराय हरबाय। ओमफ्राय आङो दायो जोंना न'खराव अखा हादों नालाय, ओमफ्राय नैबाव आजिया गेलेगासिनो दङ माबा गेस दोनग्रा माबा टेबोलाव गाखोनानै गेलेगासिनो। ओमफ्राय आङो ओंखाम मोनगोन ना मोनाखै होननानै खबर लायदोंमोन। ओमफ्राय ओंखाम मोनबाय, दा उन्दैया कुकारजों गेलेगासिनो। नैबाव उन्दैया कुकार बायनायखौ खिथादों आंनो। ओमफ्राय बिराद दुस्थु नालाय उन्दैया गेलेगासिनो दायो कुकार गोजौआव गेलेगासिनो थायो। बेबादिनो गाखोयो आरोना, बिराद दुस्थ' बियो, बेबादिनो खालामबाय थायो। सेकेन्डबो दलर थाया, गोसो बायदि गेलेयो। लोगोफोरबो गैया नालाय न'आव, ओमफ्राय हारसिं नालाय, ओमफ्राय हारसिं जि दुस्थ' खालामो आरो। ओमफ्राय नैबावहाय अनला उदासि संगासिनो हिनजावा। ओमफ्राय अनला एंखुर आरो ओमफ्राय उदासिबो होदों, बेखौनो नेदोंमोन। ओमफ्राय बेखौ दा संगासिनो नालाय, ओमफ्राय आं नेनो हायैनि मोनानि ओंख्रि गोजां दंमोन, बिजोंहाय जाग्रोबाय जों साथामबो। हिनजावाबो जाबाय, फिसालाबो, आंबो। अखाबो हाबाय थादों बायहेरायाव। ओमफ्राय आं दा बेखौ जाना लाग्रोबाय आरोना, लोगोफोर जाबाय आङो बानलु थाइनै लालायनानै। ओमफ्राय हिनजावाबो जाफाखाबाय आरो एसे, ओंख्रिया एसे लेट जागोन नालाय मोननो, ओंखायनो जाग्रोदों आरो। ओमफ्राय दा जायै जायै जाबाय, बानलु अरस'लायबावबायसो आङो। नायलांबाय थाबानो जाबाय आरो आंनि ब्लगखौ। ओंख्रियाबो मैया गोजांसो, ओमफ्राय मैयावबो आंनि फिसायाबो जि खेला जायो। दा फिसालाया केमेराखौ भिडिअ बानायदों होनना मिथिबा बिराद एसे लाजियो आरोना, बिराद थार बियो, एसे द्र' थारलायबावो। ओमफ्राय नै गेलेगासिनो उन्दैया नालाय। आंनि फिसानि जानाया माबोरै जायो नायबाय जाबाय। दौदोंमोन आं, जालायबावा, आं दौनायखौ जाबावा, बिराद थार जानायानो आंनि फिसानानो। जि दलर थाबाय, बे केमेरा खेबदों होनना मिथियोना, दलर थायो, दलर थागासिनो आरोना। जाया होनदों। ओमफ्राय आं जाखांनानै गय लाबाय, गय फाथै लाबाय, जाबाय। आं ओंखाम जाखांबाथाय गय फाथै नांथारगौ आंनो, गय फाथै जाबाय। ओमफ्राय आङो लामाथिं दसे थाबायहैबाय ओंखाम जाखांनानै, साथा लालायनानै। अखा हाबाय थादोंना, अखायानो गाराखै, सानथाम सानब्रैसो जालांबाय अखा हानाया। ओमफ्राय नै जोंहानि गय बागान, बे लामायाव आं लामाथिं दसे ओंखारलांदोंमोन। ओमफ्राय बे समावनो आजिया अखा सिजानानै खारबोथारगौ नायदो लोगोफोर, नै खारबोथारगौ, उन्दैया खारबोथारगौ। ओमफ्राय फेनबो होस्लायो, नुवाखै, फैबाय। ओमफ्राय आं लामासिम ससे थाबायलांनो सानदोंमोन, दाना उन्दै खारबोबायना, उफाय गैला, आं न'आव थांफिननांबाय। ओमफ्राय दिनैनि मिनि ब्लगखौ बावनो दोनथ'बाय। भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक, शेयार, साबस्क्राइब खालाम लोगोफोर। बाय बाय।